थुनलाइ गेवलां सारबाय बर' हारिमु हायना सारफ्रावबाय बर' थुनलाइ गेवलां सारबाय बर' हारिमु हायना सारफ्रावबाय बिबार बारिनि समायना बिबारफोर बायदि अख्रां सानि जोंथि माथि हाथरखिफोर बायदि बुहुमाव आबुं महरै बुहुमाव आबुं महरै खुलुमबाय रायजो राजाफोर आं फुंजा मुसाहारि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गा 64थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ जानुवारि अक्ट'नि 9, 10, 11 आरो 12 उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि दैमु नोगोराव जानो थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ। दा बेनिखायनो गासैबो बुहुमनि खना खनला गोसारनानै थानाय गासै बर' रायजो राजाफोरखौ बै सानखालि लैहोर लैहोर फैनानै बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोनखौ खुलुमनायजों बरायनाय बावहरबाय। बेजों लोगोसे जोङो मोनथिनो मोन्दों जे जोंनि बे थुनलाइ आफादनि हाबाफारियाव जोंनि साखाथि फाखाथि थानाय जेरै भुटान, नेपाल, बांलादेश आरो लोगोसे इन्ड'नेसियानिफ्राय थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन होननानै जों रोखा जाबाय। आरो लोगोसे बै हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो जानुवारि 6 अक्ट'निफ्रायनो बै हाबाफारिनि दिन्थिफुंसालिखौ बेखेवनायनि थाखाय बानजायगिरि बिथांमोना थाम-थिम खालामदों। दा बै दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना बर'नि गोबां हारिमुवारि दिन्थिफुंनायखौ नुनायजों लोगोसे बेवहाय बर'नि माखासे थियाटारफोरखौबो नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जोंनि जेसेबां बर'नि गेजेराव माखासे रिनन आर्टिस्टफोर सेनियर आरो जुनियर बिथांमोनाबो गासिबो बाहागो लाफैजोबगोन। आरो लोगोसे बै हाबाफारियावनो जोबनाय सानखालि माने 12 अक्ट'खालि जोंहा बलिउडनि सासे रिनन सिंगार मुंदांखा सिंगार खोब मेल'डियास सिंगार बिथां मनालि ठाकुराबो बाहागो लागोन होननानै जोङो मोनथिनो मोनबाय। दा बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ आङो जावलियै खनसे खावलायबावगोन जे बयबो फैनानै गाब गोनां खालामफैनो थाखाय आंनिफ्राय खुलुमनायजों नोंथांमोनखौ खनसे बरायनाय बावहरबावबाय। गोजोन्थों।